दाना जाहैदोंबा नोङो बिराद गिदिर माने मोनसे खामानि मावनो थाङोब्ला नों इसां मोनदों नों इसां खामायदों बेखौ होनोब्ला नोंनो गिबियावनो नोंनि साननाया थिग जाग्रोनांगोन नों राफोद जाग्रोनांगोन आरो नों बबे जायगायाव होनो नागिरदों दानखौ नोंनि होनाय दाना खामानि जागोन ना जाया बेखौ नायनांगोन ओंखायनो जों बाथौ सिबियारिफ्रा बुंदों जितु इसोरनि नामाव दान होनाया रावहाबो खहा जाया गिबियावनो आङो माने जोंनि बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो पानेरि बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरिफोरखौ धन्यबाद होग्रोदों बे मोनसे मोजां परिबेक आरो मोजां बे थासारिखौ होनायनि थाखाय आरो नंखायनो खावलायगोन साफ्रोमबो बाथौ धोरोमारि बिथांमोनखौ खावलायगोन जे जोंहा गोबां माने धोरोमखौ लानानै मोजां जाहाथे बुहुमाव गायसननो थाखाय बयबो सिबिनांगौ आरो जों सिबियारिफ्रा जुदि इसोरखौ मोननोब्ला हदाय माने मोजां सिबिबासो जों इसोरखौ मोनगोन आरो नोंनि मावनाय दांनायनि सायाव सोनारगोन ओंखायनो दिनै जि मोनसे मोजां परिबेक जि मोनसे थासारि जिथु मोनदों बिनि थाखाय आं साफ्रोमखौबो जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौ खावलायगोन जाहाथे इसोरखौ मोजाङै सिबि आरो इयुनाव बेजोंनो नोंनि थांना थानाय जिथु लामा बे गासिबो माने स्रां जागोन आरो इन्टारनेटनि गेजेरजों जिहेतु दायो सोलिगासिनो दङ बे समावहाय जिथु आध्यात्मिकनि साननायफ्रा खम जालांदों होननानै बुंजागोन बेथ' गाव गावनि सायाव सोनारजोबगोन आरो दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारगोन ओंखायनो दिनै जोङो जि मोनसे बुहुमाव बर' हिसाबै जों जिखौ फोथायो जों जिखौ इसोरखौ जों मोनो बे आयदामिजों जाया प्रेक्टिकेल जानांगोन अब्लासो दानि मुगाया मा थिनदों दानि टाइमा जोंखौ मा लुगैदों बेखौ जों समजों खारफानो हाबासो जों मोनगोन आरो ओंखायनो आं साफ्रोमखौ खावलायगोन खोमसि फोथायनाय माखासे आयदामिजों जों जानला मोनला थांफायालासिनो जों बर्थमान प्रेक्टिकेल समा जोंनिफ्राय मा बिदों जाहाथे बे खामानिखौ मावनो थाखाय आं बयखौबो खावलायगोनसो आरो थेंक इउ दाना जाहैदोंबा नोङो बिराद गिदिर माने मोनसे खामानि मावनो थाङोब्ला नों इसां मोनदों नों इसां खामायदों बेखौ होनोब्ला नोंनो गिबियावनो नोंनि साननाया थिग जाग्रोनांगोन नों राफोद जाग्रोनांगोन आरो नों बबे जायगायाव होनो नागिरदों दानखौ नोंनि होनाय दाना खामानि जागोन ना जाया बेखौ नायनांगोन ओंखायनो जों बाथौ सिबियारिफ्रा बुंदों जितु इसोरनि नामाव दान होनाया रावहाबो खहा जाया ओंखायनो इसोरनि नामाव दान होनो थाखाय आं खावलायदों जों दान जि मोनगोन बे दाननि फैसाजों जाहाथे नांगौखिनि जोंना थानसालिफोर लुनो गोनां दं जायफोर धोरोमनि खामानि मावनो गोनां दङ बिथांमोननो जितु दान होनो हायोब्ला निस्सय नों इसोरखौ खाथियाव मोनगोन आरो थेंक इउ